सना मानो नों नागारलांखो दिनै आंनि जिउनिफ्राय गोसोखाङै बै गारबोनाय बै दैथुनफोरखौ हायना सना मानो नों लांखो दिनै आंनि जिउनिफ्राय गोसोखाङो गारबोनाय बै दैथुनफोरखौ गोसोखाङो गारबोनाय बै दैथुनफोरखौ माइला हेलो मोस्ट वेलकम ओ दाजू कांसा मुझे आलिकता नेपाली बंदायना रे दाजू थोड़ा समथिंग मोस्ट वेलकम माइला दाजू मोस्ट वेलकम आपको स्वागत है मेरा संजीत गारी लाइव स्ट्रीम में स्वागत बायफ्लेलाङो नोंखौनो हास्थायनानै गोसो मिजिंआ बायफ्लेनानै थांबायबोला नङा थैंक यू सो मच लाइक डन करने के लिए गोसो मिजिंआ बायफ्लेलांबायल' थायो La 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 होफ्रांबाय अननाय सैथोखौ मोनदाङैयाव थैस' थांस'नि अराय समनि जिउआ इकियासा आबाकी खारबार कैसा आप की खबर मेरा खबर ठीक है मेरा खबर रामरोसो दाजू और तिमी आपका खबर कैसा है फिटनेस लाइक डांसर न थैंक यू सो मच सैथोखौ मोनदाङैयाव थैस' थांस'नि अराय समाबो एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो दे गोसो मिजिंआ बायफ्लेलांना थायो कमेन्ट खालामदो सोर दङ खोनासं बबेयाव दं मा खालामदों साइकेल सालायदों आङो साइकेल सालायलांगासिनो आरोना बारायाव थांदोंमोन ओमफ्राय मा होनो बाबु दिगा थेंक्स ना बाबलु दिंगा थेंक्स अके वाव साइकेल मारि ओं माबा सबाय बिबार लेस्रि मैगं खानो थांदोंमोन आं बारियाव ओमफ्राय खाना फैखांबाय ओमफ्राय बेखौनो साइकेल मारि आरोना पेडेल मारि अबन्ति एलबिडि आसे मय नायखोनबा दे सोर दङ लागायना हो अननानै प्रिन्स मस्ट वेलकाम एभ्रिवान गाइस गासैखौबो मस्ट वेलकाम जोंना फिटनेसा थेंक यू सो माच फिटनेस दाखालि नोंनि एलबिआव नोंनि पाबजि गेलेनायाव कमेन्ट होखावलाबायना फैदोंमोन आङो नों नुनाङाखै
होफ्लांबाय अननाय सैथोखौ मोनदाङैयाव थैस' थांस'नि आसुखान्दाफ्लांबाय गोसोआबो हायना सना मानो नों नागारलांखो दिनै आंनि जिउनिफ्राय गोसो मेगना बायफ्लेलांबायल' जोंना नै प्रान्जितआ जोंना रागा जाफ्लायबाय प्रान्जित थेंक इउ स' माच प्रान्जित नों माबायदि गोलेर बिखाजों रागा जाहरलाबायखो रागा जाथारा नस्थ' प्रान्जित मसलखाम ओमफ्राय जोंना प्रान्जितआ रागा जालाबायबाय आरोना जोंना प्रान्जित ब्र माबोरै रागा जानाङा मसलखाम रागा नङालै बाल दाउदैया जोंना गोबालायगोन दाना गोबालायगोन ओमफ्राय मा होनना बुंगोन मा सौलायनो माबादोरा मा सौलायनो ना मानो सौलायनो माने आंना गं बायना दंलै सौलायनो हाया आङो हा ए नोंजों हा सिटुवेसन भेरि बेड माने गुदुं गरम बेनिखायनो नोंबादिखौबो ओरै थिनहरखाबाय आङो आरो माइनावाथ' जाहैबाय या मिलायनायफ्रा मा होनोमोनलाय दाब्लाया सिटुवेसन भेरि बेड लोगोफोर सिटुवेसन भेरि बेड गुदुं आरो गरम दिनैनि रादाबा जाबाय 1 मिनिट रुको ताजा खबर आएगा पानी पीने की बात जागौमोन राने आमाय आबजा खालामग्रा रावबो गैयाना र' थैज' र' मा होनदों हेल' होनदों लाइक डान्स होनानै थेंक इउ स' माच जोंना रेखा फैदा थेंक इउ स' माच इसके बाद अन थेंक इउ हेल' गुड वेलकाम गासैखौबो थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों जोंना रिका मसुलकाम अनामिका मसुलकाम एम मसुलकाम बिबारि गावदां मसुलकाम मा होनदों जोंना प्रान्जितआ सन्जितआ आंखौ सापर्ट खालामा दाना प्रान्जित सापर्ट खालामो आं माने आं बिराद बिस्थ'मोन बे साननैसो नै दिनैसो न'आव मोनफैदों आरोना आङो मानसिया बेमार जागासिनो दं नालाय दिनैसो न'आव मोनफैदों हाय सन्जित जोंना बिबारिया हाय हेलौ एमआ मा होनो लागाव मा नायनो दाना जोंना गोनो दाना मा दानखो दानोङा दानबाय बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो लाइक दान थेंक इउ स' माच बिबारि आंनोबो जानो लाबो सन्जित सबाय बिमाखौ दाना लांगोन र' ओमफ्राय मा कमेन्टबो नायगासिनो दङ र'ब्रा फाहाथरलै गसा इमारजेन्सिथार आयदो मेंनायफोरावबो र' लोगोफोर ओमफ्राय अनलाइन एमाव थेंक इउ स' माच मा खबर हाय सन्जित ना खबरा बिदिनोलै गाज्रिसो आंना बसुमतारी अनामिका अन थेंक इउ अनामिका लोगो मा खालामदोंनो हेल' बाय लाइक डान थेंक इउ स' माच सुबु थैंक यू सो मच सुबु सिस्टर थैंक यू मोस्ट वेलकम दीदी आपको मेरा एल में स्वागत है दीदी रामरो खसो रामरो ओमफ्राय
गुड इवनिं जकिता आब' गुड इवनिं थेंक इउ ओमफ्राय आप कैसे हो मैं ठीक हूँ रामरो दीदी रामरो सुबु दीदी रामरो स प्राजिता नों अन दं थेंक इउ एमाव नों अन थेंक इउ माइ आमाइनि इमान हादों दाखो नारा आमाइनि इमान दाखु ना बुजासैलां एमाव ना माखो बिबारिया मैया सोरखौ बिफुल ना माखौ मैया रायनायमोनलाय एमाव गुड नावदोना अन दोनदों दै आं दुगैनो अके प्रान्जित एमाव अन थेंक इउ लाइक थेंक इउ खिनो थांगासिनो हामरो खिनो थाङै फाग्लाखो खिलाबाय नामा दा टाइम गैयानो ओमफ्राय एमाव गुड मर्निं गुड नावदों रेखा मा खबर सना होनदों आं मा खबर ओमफ्राय ओइ लोगो सना आं एलबि होदोंमोन होनदों मोजां आब' नोंनालाय होनना बुंदों एमाव मा होनदों बिबारि होनदों ओमफ्राय जोंना बिबारिया मा बुंदों मोजां आंहाबो रेखा होदों जोंना दिङाब्र' सफैनो हादों आरो ना मस्ट वेलकाम दिङाब्र' नोंथांखौ आंनि बे जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय मस्ट वेलकाम बेनिफ्राय अन थेंक इउ स' माच थेंक इउ गुमै मा खबर नै गुमै मा खबरनो बिबारिया होनदों ओमफ्राय आब' होनना जोंना रिकाया बेनिफ्राय जोंना रिकाया हेल' दिङा अन थेंक इउ एभ्रि वान गाइस सोर दं कमेन्ट खालामदो दे लागायसा लाजोबदो ओमफ्राय एमावा मा बुंखो जोंना मोजांलै बिबारि बिबोनां गावदां होनना बुंदों आरो नै मोजांनो बिबारि गावदांनो बेनिफ्राय दिङा मोजां ना होनो दिङा मोजां ना गाज्रि दिङा माबोरै जाखो दिङाया न'आव फैनानै माथो गैला माथो खबर सबर ना थांफिनखोसो नामाखो दिङाब्र' गुड नादा एमाव जोंना थेंक इउ स' माच अनलाइन थानो थाखाय थेंक इउ एभ्रि वान गाइस सोर कमेन्ट खालामदो दे आं चेनेलावसो फैदोंलै बरियानो आरोना होफ्लांबाय अननाय सैथोखौ मोनदाङैयाव थैस' थांस'नि आस'खान्दा जानांबाय सिबायजों दुखुआ नेफ्लांनाय नोंखौ मेगननि मोदै लोगोफोर नै दायो आङो नोंथांखौ आंनि बे सन्जुगारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय एभ्रि वान गाइस लोगोफोर नै दिनैनि टपिकआ जाबाय एलबि स्क्रिम दाना नै लोगोफोर आंनि बडिगार्डफोर नायबा कालिया नै मानै खारनानै बे जाबाय इनामा जाबाय रकि ओमफ्राय मासे जाबाय कालियाबो नांगो कालिया ओइ ब्लेक कालिया ओइ कालिया आरोना मानै लोगोफोर आंना बडिगार्डआ मानै खारना सर्ट बिबसननि बडिगार्ड आरोना लोगोफोर अन ओमफ्राय सन्जिब गिब्ला ब्ला हिनसामथार माथो नोद गिब्ला ब्ला हिंसाम नङालै हिंसा नङा हाला सिख्ला सासेबो रावबो नायसनला गामियारि फेमिलिया गाबफैबाय आरो नायै सन्जिब उरलानानै गामियारि सना माइनाव रुफा गाजोल थामा हिरा मानो गाबलाबायखो आलाय सायदों नै जोंहा आलाय सायदों उन्दुनोनो जायगा गैया जमा उन्दुनांबाय होनलायलायो नामा गामियारि ना सोरमोनथाय दाख्लै नुदोंमोन आं सोरमालाय एलबियाव बेनिफ्राय अनामिका अन थेंक इउ उरला ओंखि नाना असम नामा आंखौ अन थेंक इउ एमाव थेंक इउ पंकजा हाय नो मोस्ट वेलकम पंकज कैसे हो आप बोल रहे हैं मैं ठीक हूँ पंकज जी और आप बताओ कैसे है आपका हाल चाल कैसा है पंकज आपका मतलब ड्यूटी कैसा चल रहा है मेक्सेला मा गोजोना गुमैया गामियारि सिख्ला दे लोगो जादो आंदों दाना गामियारि सिख्ला नै नोंखौ लोगो जानो पंकज राधे हार हार मादेब उरला आंखि दाना गामियारि मानो गाबखोब्रा गाबनाङाथ' एथ' मोजां मालाय गामियारि मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो गामियारि बेनिफ्राय मेक्सेला मा होनखो लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय इसके बाद गामियारिया मा होदों उरला दाना गाबनाङालै गाबनाङा हामा गाबनो सिख्ला मानसिफोरा एफा दामि पन्स पाउदार पन्स माबा क्रिम
नोंसोर फोनो मोखाङाव जुदि गाबोब्ला माथो लस जागोन माथो नोंस्रा देलायनाया पंकज मेथिकु ब्र आदसा पंकज अन थेंक इउ एमाव अन थेंक इउ उरला होनना गाबबाय आरो ना गाबनालै गाबना मा ओंख्रि जानाय खोन्थादो दे मेरा डिउटि अच्छा चल रहा है थेंक इउ सो माच पंकज बातानि के लिए अनन गामियारि गाबबाय आरो ना गामियारि मानो गाबलाबायखोब्रा दुखु जानो हांबाय दा आङो अन थेंक इउ अरला आं खिन्थाना बुं दे गामियारि मा जादों बुं गोसोआव दङब्ला गोसोनि खोथाखौ बुंफोरना हो बेनिफ्राय पंकज अन मेक्सेल अन थेंक इउ एमाव अन थेंक इउ एम्फौसो उरला दाना एम्फौसो मा एम्फौसो जालाबायखै मा एम्फौ जाखो अन थेंक इउ पंकज अन एमाव अन थेंक इउ दाना गामियारि पंकज मेक्सेल अन थेंक इउ ओइ गामियारि नोंसिनिखै थांदोंमोनथ' आङो मैया दाख्लै गावआ एसेबो खबर लाथारा आंखौ ओमफ्राय पंकज अन मेक्सेल अन पंकज एमाव अन मेक्सेल अन गामियारि उरला ओंख्रिलै होननानै बुं दे माइनाव सना बुंदोलाय पंकजआ अन आरोना पंकज अन गामियारि माने उरला ओंख्रिलै बाल सोन्द्रा मा जालायखो बुङाबो पंकज अन पंकज अन ओमफ्राय जोंना गामियारि उरला ओंख्रिलै होनना दे बुंलाय मा जाखो जोंना माबाया दैमुआ मा होनखो अन फैबाय आरोना दैमुआ अन दे दैमु मा खालामदों खोन्थाहरदो दे मा खालामदों आं नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय मा खालामदों खोन्थाहरदो ओमफ्राय अन अन पंकजआ अन गोजा आरोना आइदि दङब्ला मोननै हरलाय दाना दैमुआ आइदिखौ आंथ' दायो न'आवनो गैया आङो केनेलावसो दंफैयो आइनि मबाइलावसो दङ आइदियालाय दा हरगोन र' आङो जोंना मेक्सेल अन एमाव अन मिथिया आं दाना मानो मिथियालै गामियारि मेक्सेला अन पंकज अन मेक्सेल अन मा खबर उरला आंखि दा खबरा गाज्रिलै आंना लोमजाना दंलै आङो लोमजाना दङ ओमफ्राय जोंना मेक्सेला नेक्स्ट लाउन नामदार ना अन दारना जोंना आं ओंखाम संनोसै नागिरदों ओंखाम संनो नागिरदों दे संना ला एकदमबारे गोथाव संना जाहोलै मिथिबायना हासबेन्डफोरखौ नङाबाथाय बेलेगजों एसे लाइन लाजागोनबो उरला ओंख्रि होनदों दे बुं दे एमाव अन जोंना अनामिखाया खारबाय नामाब्रा लंथंआलाय अनामिका लंथं ओमफ्राय मा होनो आं ओंखारनोसै आगै दे थेंक इउ स' माच ओंखारनो पंकज अन एमाव अन पंकज अन थेंक इउ एमाव मा ओंख्रि जानायमोन दे एमाव बर' पंकज क्या कर रहा है अभी बोलो पंकज क्या कर रहा है पंकज जी दं हाय सना होनदों आरोना पंकज जी क्या कर रहा है पंकज क्या कर रहा है एमाव मा ओंख्रि जानाय अनामिका माबोरै ओंख्रि खामथाबलायनाय जाखो दिनै खोन्थादो दे सोरखौ गोसोखांनानै ओंख्रि खामथाबलायनाय जाखो ओमफ्राय सोर दं दे खोन्थादो दे अन थेंक इउ अन थेंक इउ आलु दाउ एवनायसोमोन आलुजों दाउ एवनायसोमोन आरो गोथाव माथो गोथाव कुछ नहीं ब्रो बेटे हो अके आदसा अन थेंक इउ मा होनदों अनामिकाया खारो नामा आंखौ गारनानै सना खिन्थाना खारो नामा नोंखौ गारनानै सना खिन्थाना आंखौ गारना खारा होमबा थेंक इउ पंकज अन एमाव अन हाय पंकज बोल रहा है पंकज हाय पंकज ने बोला हाय अनामिका पंकज ने बोला अनामिका आई लव यू बोला एमाव ने अन
ओमफ्राय जोंना मा पंकज अनदों नोंखौ एसेबां अनो आं दारनाव बेसे बुरजा अनो बेसे बुरजा दिनै माबा उरां फारां गोदाव सोराव अमा बैसासो मोनदोंलै आङो बोथोरखौनो अन मेक्सेल अन पंकज अन हेलो पंकज जी बोल रहा हूँ अनामिका ने और इसके बाद कौन है प्लीज कमन एमा ऑन थैंक यू सोर दङ दे खोन्थाहरदो मा होनना बुंखो जोंना अनलायदो खुदुमलाय दाना खुदुमलाय दाना ओमफ्राय माबा आंनाथ' थाब हाबखाया नामा नोंसोरो सनजित एथ' नेबाबो मोनखाया सालाफोरखौ दाना माबालै माब्र' आं डाइरेक्ट खोथाखौ बुंसै आङो बे साननैसो न'आव गैयामोन आरोना आं दिनैसो न'आव मोनफैदों आं माने माबायावसो दंमोन आं मिथिबायना बेलेगावसो दंमोन आं आरोना आङो ओमफ्राय ओंखायनो आङो नोंनियाव हाबहैनो हागेराखैमोन आरोना माने मालायनि न'आव आलासि जाहैनाय माने खामानि खोथा आरोना खामानिनि थाखायसो थांदों नालाय आं मालाय न'आव ओमफ्राय माने एसे बेस्थ' जाब्रलाबायनानै माने फात्ता मोनस्लाबालाय बावब्रबनानै दसेनो आरोना ओमफ्राय उनावसो गोसो बिदि जादों आरोना होमबाबो आं थांदों आरोना माबा आं नोंनाव जोबोद सायदोंथ' एमाव बिदि जादों आरोना ओमफ्राय नै दिनैनिफ्राय आं नोंनियाव थागोन आरोना ओमफ्राय एमाव अन पंकजा हेलौ होनना बुंदों पंकज अन क्या बात है पंकज जि होनना बुंदों एमाव अन एक्सेल अन अनामिका मरा सनजि होनना बुंदों अन ओमफ्राय पंकज जि सना होनना बुंदों नै अनामिका हारबाय अनामिकाया अन होनदों पंकज अन थेंक इउ पंकज अनामिका अन ओमफ्राय माबाखो दे जेबो नङा दे दा 8थायाव फैब्लानो जाबाय दा दे थांगोन दे 8थासोआव थांगोन दाहाय बेनिफ्राय जोंना पंकजआ अन आरोना ओमफ्राय जोंना अनामिकायाबो अन होनदों आरोना पंकजआ अन होनदों आरोना ओमफ्राय पंकज अन ओमफ्राय जादों सना खाजौ आइ लाभ इउ ओंखि नामदोंना सना खाजय आइ लाभ इउ ओंखि नामदों ओमफ्राय जोंना मेक्सेला रागा जाबाय आरोना नै मानो रागा जाखोथाय मेक्सेला जोंना ना लेट्रिन सुनायावसो दयो बोरैबा जाना फैबाय नामा एमाव अन थेंक इउ I love you एमाव अन I love you होनदों नै अनामिका I love you बोल रहा है पंकज ने आपको पंकज ने अन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए आबौ नांद्रबाय नामा ओमफ्राय पंकज मेगन साबायलै आं अनामिका मेगन साबायनि मेक्सेला पंकजआ अन ओमफ्राय एमाव अन पंकज अन दे एभ्रिवान गाइस सोर दं कमेन्ट खालामदो माबा आंना फाग्लासो जाला दाना मानसिफोरानो नंगौ नामा सना मेक्सेल होनना बुंदों एमाव अन
पंकज on thank you ओमफ्राय बाजै नामदो आरोना on मेक्सेला बोरै आंना मेक्सेलखौ बाजि जानोब्रा मेक्सेल आं मेक्सेल नोंखौ गुमै लेङो आं मेक्सेल नोंखौ गुमै लेङोब्ला ओमफ्राय नोंथ' आंनि बैनाय जायो आरोना बा बिबोनांनि हिनजावखौ बोरै बाजै जानो नोङो बेनिफ्राय पंकज on थेंक इउ एमा on थेंक इउ आं साहा फुदुंनि सनाफोर दाना दे साहा फुदुं दे फुदुं लोंगौमोनलां नों साहा फुदुंनायखौसो ओमफ्राय एमाव on बेनिफ्राय जोंना माबाया अनामिका माखौ र' on दे अके स्टेप जायो जायखिजाया स्टेप नामा स्टेप माबायासो होनना बुंलै क'क्राझारनि मानसिफोरा ना स्टेप रायलायथारा ना ओमफ्राय टंला साइडनिया मेक्सेल लेवरा होनना बुङो आरो नोंसोर साइडनियालै माबानिया टंला नङा माबानिया मा होनना बुंगोन गरायस्थ साइडनियासो होना लेवरा होनना बुंग्राया ओमफ्राय जोंनिखिनाथ' माबासो होनना बुङो मा होनना बुंगोन जोंखैनिया जाबाय माबा बुङो आरोना उदालगुरि साइडनिया जाबाय ब्रा होनना बुङो आरोना ओमफ्राय एम'आ मिनिबाय आरोना आंना क'क्राझारनि लोगो दंलै मिथिबायना रागा जाबाथाय जों माबा मोनाव सिथोब होनखायो आरोना सिथोबलै माबायदि मानसिफोरालाय सिथोबा होनना बुंखायो आरोना ओमफ्राय ओजोंनिया लेवरा मालै बुलायना मानसिया लेवरा होनखायो आरोना माबानिया मा होनोमोनलाय बाक्सा साइडनि आरोना ओरै बाक्सा माने ओरै माबा साइडनि आरोना ओमफ्राय जोंनिया माबायदिब्रा मानसियालाय लेवरा बिदि आरोना बिदि सिनो आरोना जादनो र' नों मेक्सेल सना होनदों आरोना on थेंक इउ on दिङा on थेंक इउ आंना मेक्सो गरायसर उदालगुरि मेक्सो गरायसर उदालगुरि दां मेक्सेल होनबाथ' नोंना माबासो जागोन होनबा मा होनना बुंगोन नांदेरनाय आरो ने on थेंक इउ बेनिफ्राय पंकज on थेंक इउ स' माच कमेन्ट खालामदोब्रा सोर दङ उदालगुरिनि खिथुआवसो दं दा उदालगुरिनि खिथुआवसो दं नामा ओमफ्राय जोंनाबो लेवराखौ बाहायोब्रा लेवराखौ बाहायोबाबो सिथोबखौ बांसिन बाहायनाय खोनादोंलां बेनिफ्राय पंकजा on आरोना लोमजां मोनदोंलां दिनै देहाफोरखौनो मेक्सेल ब्र' गारि गाखोनानै रावबो कमेन्ट खालामलाब्रा फाटाफाटि नकलि हिर' जोंना लोदाखौ बाहायो नङा ओं बावदोंसो नोंसिना लोदासो होनना बुंदों आरो दासो सानदों आङो खाट्रा लोदा बावदोंसो नोंसिना लोदा जोंना ब्रा ओमफ्राय बिसिना मेक्सेल मोनखैना लोदा ओमफ्राय बिसिना जाबाय सिथोब ओमफ्राय गेजेरना जाबाय लेवरा माखौलै लेवरा मा खालामदोंलै लेवरा फाग्लालै लोदा होननायब्रा मिनिनो ओंखारो आं रायलायनायफोरखौ आरोना समनो बाब्लाबो अन्थाबो बेखौ बाहायोथ' आरो दाहोना
हारसिंसो होनदों नामा मावगासिनो ओमफ्राय ब्रा ब्ला ओमफ्राय घन्टा जोंनि उदालगुरियाव बाहायोब्रा ओमफ्राय लायदा लोदा दाना मेक्सेल लायदो देनजारथारलै माथो मेक्सेल मा जिरादलै नामा मा जाखो होनदों आं मा जिराद बेलै बे माबालै सबाय बिमाखौ बबेयाव मा बुङो मेक्सेल मोनखि मा बुङो एमाव मोनखि बुङो पंकज साला गैया क्या जोंनाव सबाय बिमाखौनो होनो दारे ओमफ्राय ब्र कोई सपोर्ट नहीं कर रहा है अरे कोई सपोर्ट नहीं करता है क्या करेगा ओमफ्राय बांसायाव लेस्रा होनो सबाय बिमाखौ लेस्रा होनना बुङो लेस्रायाव बाक्सायाव ओमफ्राय बाक्सायाव बख्ला होनो बख्लाबो होनो बुङो बख्ला जोंनिखौ सबाय मा होनना बुङोलै डाइरेक्टनो माने लेस्रा होनबाथाय बुङो हारसा सोदोबसोना बे लेस्राया सबाय बिमाया बर' सोदोब आरो सबायनि बिमा ओमफ्राय बख्ला होनबाबोथ' बख्लायाबो बर' सोदोबानो जाहैगोन जानायालाय बख्लाबाबो जायो ओमफ्राय मेक्सेल ब्र बोरै जाखो नोंना माथो आरो लानो नागिरगासिनो सासे गुवाहाटियाव ओमफ्राय एमाव ब्र बोरै जाखो नोंना एमाव ब्र नोंना कब्रा दखाना बोरै सोलिदों खोन्थादो दे कब्रा दखाना बोरै सोलिदों दाना सिख्लाफोरा फैला माथो आंनाव ओमफ्राय जोंना एमाव दादा ओमफ्राय आं ओंखारथ'बाय सनजित दखानआव थांनि आं सिरा लायनो एखबारे सिरासो जायोनालै दे प्रानजित दे आदायाव जोनाय नायनानै लाखालै प्रानजित हिनजावखौ ओमफ्राय मेक्सेला अन थेंक इउ गाइखेर थेबा जायो जानो गाइखेर थेगा जो जानो दाना गाइखेर थेमा ना थेगा गाइखेर थेगा जो जानो होनना बुंदों गथ' हाथाय गैया
सिरा जानो गथ' हाथाय गैया सिरा जानो आरो सिरा जाबा नांथाला जुबोसोलै आंना फाग्लासो बाक्सायाव गासिबो आसामिस होफादेरजोबनानै बांसिनानो हारा माने नोङो बाक्सानि मानसिफोरखौ जानला मानला नोङो मा होनो एसामिस रावाव फेजेननो हाया दै देन्जारखा आरोना जोंनि उदालगुरिनाबो एसामिसाव थिगानो दङ बर्थमान ओमफ्राय चिरांनियाबो एसे थिगानो दं दै एसे थिगानो ओमफ्राय क'क्राझारा एसे डाउन दै एसामिसाव नाथाय ओमफ्राय सबसे डेन्जारसिन होनना बुंबाथाय एसामिस माबा गुबैयै रायज्लायग्रा होनबाथाय बाक्सायाव आरोना बाक्सायाव एसामिस गुबैयै रायलायो आरो बाक्सानि बर'फोरा माने एसामिसफोरनि माखासे नेमखान्थिबो फालन खालामोलै बिसोरो मिथिबायना आं बाक्सायाव गथाय बाक्सा एरियायाव गिदिंजोब्बायथ' आङो आदाफ्राम गिदिंबाय आङो बेनिफ्राय दे सोर दं कमेन्ट खालामना होदो लागायदो पंकज हेलौ पंकज आपका अनामिका किधर गया रे पंकज जी अनामिका को बुला के लेके आओ पंकज जी आपका अनामिका किधर है अनामिका को बुला के लेके आओ हाँ जोंना एमाव अन थेंक इउ सनजित नों सानजारि ना गवालपारा नामजाना मेक्सेल ब्र' आंखौ गवालपारा बायदि मोनो ना सानजारि बायदि मोनो नोंनि हिसाबावबा देलाय नोंनि माबाखौ बुंलाय आन्दाज लानानै एमावा अन आलु लेल' लेल' आलु लेल' गोसोनि खोथा नोंखौ लाना नोंसिना चिरांसोमोन नामा दा नोंसिना चिरांसोमोन नामा दा जोंना चिरां नालाय उदालगुरिसो ब्र उदालगुरि सानजारि बायदि मोनो आंखौ सानजारिबो होनना बुङो खायसे नेपालिबो होनना बुङो मानसिफ्रा आं माबासोलै मा होनना बुंगोन आङो गवालपारासोलै गवालपारासोलै ओमफ्राय गुड मर्निं मरा होनना बुंदों जोंना सारुना गुड मर्निं हेलो लाइक डाउन बोल रहा है साइली मोरा कल रात में मुझे क्यों बुला रहा था ओमफ्राय कौन है कमेंट कीजिए पीएस नार्जारी हेलो लाइक डाउन करो प्लीज पीएस हेलो मोस्ट वेलकाम पीएस नार्जारी ए नंगौ आं सानजारिसो ना नों सानजारिसो होनबा बेनिफ्राय हल्ला बुरा दो जान्दा उदाथु साइलिया मदन किसने कहा तुझे हाँ साइली मेरा ऑलरेडी सभी लोग मुझे बोला रे कल तेरा एल्बम में कौन था सभी लोग बोला था सभी लोग साला मोरा साली तू तेरा एल्बम में भी कुछ नहीं बोल पाता है और मेरा दूसरा का एल्बम में तू इतना मतलब हीरो दिखाता है और खुद का एल्बम में जीरो है तू अनामिका ऑन मोरा सारुना बोलो क्या कर रहा है सारुना क्या सब्जी खाया था इसके बाद सनजिदा गवालपारायासो रायज्लायनायानो हमनो हायो जोंनिजों एखे जायो ना सनजितना गवालपाराखा आङो माखौ थांनो नेब्रा नोंसोरो माबा ओमफ्राय अनेक दंलै ने रायलाय बर'नियानो ओमफ्राय मेक्सिमामखौ होमब्ला मानो नोंनि रायज्लायनाया बेलेग जायो होनदारना होमबा मानो नोंनि रायज्लायनाया बेलेग जायो होनदारना आंनि रायज्लायनाया बेलेग खालाय मोनसे एकदम बेलेग रायलायथारो आरोना आङो न'नि मानसिफोरजोंबो मिलायनो नागिरा आं माने बांसिन माने आंना लोगोफोरा माने खृष्टान लोगोफोर दं आरोना बेखायनो आंना रायलायनाया एसे खृष्टान मडेल थाङो आरोना लोगोफोर रायलायनायालाय माब्रा क्या बोला तू बोलो
मोरा साइली तू पागल है तेरा गोंठों में कुछ नहीं है साइली तेरा गोंठों में पानी है तेरा गोंठों में साइली पानी है पानी फोका फोका लुंग दरबो फोका लोंग खाया साइली सरुना ने क्या क्या मैंने एलबी में बताओ तो साइली तेरा गोंठों में घुंगरा है तेरा गोंठों में घुंगरा है ना इसलिए तो ऐसा हो गया मैं क्या मैं क्या थैंक यू सो मच ओइ साइलिया एकदमबारे मानसियानो मा टाइपनि मानसि जागोला मानसिया एसे खर'फोरा बारा थिग नङा बायदि मोनदों आंनिखौ जि मोनसे खोथा नों बुंबाय ना बे खोथाखौ सोंथाबबाय थागोन बुंबाबो सोंथाबबाय थागोन मानसिया ना साइलिया एसे गन्थङा बारा माबा खर'आ बारा मोजां नङा बायदि मोनदोंलै आङो बेनिखौ सोंथाबबाय थायो मानसियानो माबायदि टाइपनि मानसि जायो दे हिंदी में बोलो संजीत मोरा बोल रहा है हिंदी में कौन सा भाषा सी सो सो सा सो सी सा ऐसा आप लोग ऐसा बात करते हैं आप लोग का एलबी में मंगरा मुंगली नाइला होने मादानी सुसु सासा ऐसा बात करते हैं आप लोग समझ में नहीं आता है हम लोग तो आप लोग का भाषा को ओमफ्राय बिदि भाई मोना एसे आलादा ओमफ्राय आलादा रायलायलायो जोंनिखै खोनाब्ला नों फाग्ला जागोन ओंखायसो आं आलादा लायोलै सनजित माबा मा होनो आं नोंसिनिखौ भाषाखौ रायलायनो रोङोब्रा माबानि मोननिखौ मेक्सेल मोननिखौ आङो नोंनि गरायसर साइडनि आइदि बेलेग मडेल रायलायो आं गरायसराव आलासि जाहैखांबाय लोगोनाव ओमफ्राय आलासि जाहैनायाव आं खोनाबोदों आरोना एसे बेलेग मडेल मदेल बाक्साबाबो नों गरायसर साइडनिया बेलेग रायलायो टंला साइडनिया एसे हारसा रायलायो गरायसर साइडनिया माबानिया मा होनना बुंगोन टाइपनि रायलायो मिथिबायना आरो जों माबानिया बरपेटायाव रायलायो आरोना ओमफ्राय मेक्सेल संजीत ने अभी क्या बोला प्लिज बता मुझे ना मेक्सेल बोल दो टच बासिदोंलै दारा बारसिदों सेर रावबो गैला सुरा जोब्बाय नामा संजीत बोलो तुमको बहुत याद करता है बोला झूठ मत बोलो मेक्सेल नाम दं रोदा साइड रोदा साइडथिंनाबो रौता साइडथिंनाबो एसे आलादा जायो ओं एसे आलादा जायोथ' आरो नोंसोर दाखालि अमाबैसा ओमफ्राय अखा थौजों थां होबाय बालानानै दङ बे माबा मोना मा होनोमोनलाय बे कन्ट्रलारनि सिदालै उन्दुना दङ ओमफ्राय ओंखाम संग्रा थौआ बिजों दै लाबोनानै लुनानै दै जोबनानै हिनजावाब्रा फात्ता गैया ओमफ्राय देन्जारा एसोरलै नै लोंनायाव थाल गैया बाल गैया लोंखायो उन्दुलाबायनाय शैली संजीत का भाषा और मेरा भाषा अलग है कोई भाषा मुझे भी समझ नहीं आता शैली हाँ ओनन थैंक यू सो मच झूठ मत बोलो मैक्सेल जो बोला सब बोल रहा है एमा ऑन संजीत बोलना है तो ओके हिंदी में बोलेगा अभी
ओमफ्राय मानो हायाखै फैयाखै होनलायो मानो हायाखै होनलायलायो नामा मोजां खोनागोरा आं दाना नहीं शैली तुम हम एक ही खास से बोल करता है लेकिन भाषा अलग है वो बात कर रहा है हाँ हम लोग का भाषा बात कर रहा है हम लोग का भाषा अलग अलग है ना मा जाना देशनो इसके बाद कमेंट गाइस बोलो ना मिकाने कमेंट कीजिए ओके कमेंट बिजया ए जों समान रा खौराङाव एबारबा लाबोथारबाय होनबा आरो ने गावनो लायदों आरो ने गैला बेदरल' जानो थाङो होनना बुंबाय थायोमोनलै माबाया सिबोराया गैया बिसोरो बेदरल' जानो थाङो होनखायो बोसोराव खननै खनथाम बेदर जानो थाङो होनखायो गला सिबोराया सिब्राय खाथ्रालै सिब्राया ओमफ्राय थेंक इउ साइली लव यू आधी लड़की रोया करता है बोला साइली ऑन थैंक यू हाँ लाइक डांस संजीत गाय टूरान दाना ओके संजीव मुसलकाम एबा अन आं बारा हिन्दी जायालै नङाथ' साइलिखौ साला उदै बिगुर साहोजोबगौमोन आं बेखौ नामजाना आं साइलिनि मेक्सेल बुकेर राहे सानजि अन थेंक इउ सो माच सानजि मा खालामदों हाबायाव अबेनि हिनजावालाय गोसोनाय नामा ना नायनायावनो लाबोखाबाय जानोल' थाङो जानांगौ न'खरनि मानसिया दाख्लै लांदां आं मालाय हारसिं थागोन जायोल' फैल' ओमफ्राय जानाल' गुरदला नामा जाहैनाल' फन हरखाबाय ओंखामफ्रालाय जाबायमोन मानसिफोरालाय बेसेथो बुरजा होनना सोंलायोलै गारा मोजाहैबाय ब्लड भिडिअ'आवथ' दं दाथ' थांग्रोमनानै जा ना खर'जों सेरनानै हायाव जाना थांखानायखा फै दा सनाफोर साहा लोंनोसै नामा अके मेक्सेल सानजौ बेलेगआवसो दं आं दाना बेलेग अबे बेलेगाव साइलि अन मेक्सेला मोनो तेरा अक्कल का पानी पैसे वाला है क्या ना हिसेरा बागेर जाया साइलिना आंनावबो रावबो फैला दाना बेखायनो बेरायनोबो लै सानजि मा बुंबावनो मेक्सेल होनदों हि भागावान हि साइली से ही जोरा मुझे बोला बा भगवान साइली को लेके भाग जाओ साइली को कौन लेगा ले लो फ्री में मिलेगा फ्री में है फ्री में सफैबायना होनना बुंब्रा दासो नामा सोर बिदि होनना बुङो गारन थाला सोमखोर खोथाब्रा जोंनि न'खरनि खोथा नङा होमबा आं बार'थायाव थांनो हायो मायो नङा होमबा गावसोरथ' खुरमासो जोंथ' बाहागि नङा होमबा
मावाखै होनबा गाबोन जेनेबा फै दासो नामा माने ओरै बुंनांगौमोन जे सफैबाय दाङ'रिया होनजानो लुगैदोंमोन आरो आङो बा सारा दासो जाबाय आरो आंहाथ' एसे गुबुनाव देहा हरायबाय दासो नामा ओमफ्राय मालाथोमोन होनना बुंबाय नङाब्रा ओरैसो बुंदों मा नङालै ओरै फैलाय मानसिया नोंफा मा नाममोन साला आरो सासे बुंबावदों नोङो ओमफ्राय आङो साला फिफा जेरै फिसा साला फिफा जेरै गार' फिसाबो सनदों अमा हाखुवा थैयो होननानै जि रायबाय गोमारा आसुगुर सिलाय जायो साइली दिल मत तोरहा तोरो नाना मेक्सेल फिफा सना फैदो साहा लोंनोसै ना मेक्सेल नै लिंहरबाय साहा लोंनो ओमफ्राय सनजित ओरैनो बुरखायनायखौनो र' होनना बुरखाय ओइ साइली मेक्सेल नादों र' दे ब्र' अके माव बिमा साहा बा साहा गाइखेर दं ना गैया होनदों अनन साजन कोई तो कुछ तो बोलो साइली दिल का बात प्लीज दुख लगता है होनदों गाइखेर साहा बुजियाजों लोंनोसै होनना दानानै कन्टेक्ट आथायजोबखायो ओमफ्राय नों होयोबा बे सिङाव लायै लासै जों जेनेरेल लोंनायखौ फाग लाफैबावगोनसो औ फिफाया बे ओरै सिंनाफोरा होननायनि साइडनि मानसिफ्रा ओरैनो थांनाय नामा ओरैनि आरो ने ओरैनो होमबा माबा मोनाबो गोलैजोबबाय माथो होमबा नोंलाय नामदो आरोना ओमफ्राय अन थेंक इउ एखौबो ओरै खिथाबाय थाया होमबा आरो जायगासै आरो अबेबा बिथे संनो बेखौ खोनाबाय गोदावा लाबोनांगौ सिरि खेलासिना बुंनाय मानसिफ्रा आंखौ दाख्लै एसे हेबनायखौनो एसे थाल मोनदों बा ओइ ओंखा जाबाय जाखांबाय जालायो आरो बिराद माने Shyly, please talk to me if anything. Please explain me. Okay, अच्छा साइली क्यों तुम मुझे नाराज से बोल रहा है नहीं मेक्सेल नाराज नहीं होदो मेक्सेला हादया फैदो फिफा सना मेक्सेल आं इनो नेनो बालायबाय लोंनोसै आं दाना तो मेक्सेल तो मुझे कोई बात नहीं कर रहा है साइली
बोलो ना मैक्सवेल कर रहे हो मैडम ओइ बिफा खिजाबाय बाल रागासो जोंबाय आंदों एमावा अन बायरा गैया लावखारफोरनो ओंखाम होआ साला बेदर होआ मानिबाय खुरना होबाय अमायाबो माबा सैमानि गाइखेर जानानै देरनायसो सैमानि गाइखेर जानानै देरनायसो अमायाबो আচ্ছা গরু তো না খায় গাখেরটা কেউ খায় গাখের খালে তো গরু খাওয়াই হল না ফেলে তো তাই বুঝবাই আচ্ছা যদি খালে যদি গরু খাওয়া হয় তো তো খায় বা যেনেবা মাখন গাখের খালে মাখন খাওয়া হয় নাকি নানি মনে ইয়াवसे আই এটা বেলেগ বাবা লেনা মানে गाइखेर जानाया गाइखेरखौ जानाया माने बिमानि गाइखेर जानाय देरनाय ओमफ्राय उनाव बिमाखौ दाना जानायाथ' महा नस्थ' ना ना बा बिमाखौ दाना जानायाथ' गाइखेराव दा जोङो मोसौनि गाइखेरजों जों थांना थायोब्रा जेनेबा नंगौना नङा बेखौनो जों मा होनना बुङो बेखौ जों दानना जानोसै नामा होमबा बिमाखौबो जों जानोसै नामा थिग खोथाया इदि जाहैदों आरो वालायाव फैसा थादों नङाबाथ' फैला जोबबायमोन दे आंबो उखैलांसै लासैनो आं लाखाबाय थादों नामा बे बन्द' गैयाबा नोंसोर नङालै आंहा माबे बन्द'मा बजासे गानना होलायगोन आं ओंखाम संनो गैथारालै फैसा होगोन आं बनलै बन बजासे गारहरलाय फैसा आं गारनानै लोगो सोरनाव आंनावलाय ओंखाम आं सोलाबनानै बन नागिरनो नै बायनांबायसो बिलाय फैसाखौ लांखा माथो गिदिर बाथ्रा गैखाया हाबायावसो होयो बनाखौ गोलावसो गोलाव जा गुसु आंहा संना जाथ'नांगौ गोलावखौसो मोनहांबा आराम औ बायग्रानोलाय ओइ मोसौआ मामाय बिस्तार नाङो बिस्तिबार सुक्रबारनि माबा जाबायना
मैया AS blog hello ada news thank you ओइ जा थिखाना लालाय र' दै मा नामगोन AS new blog hello ada news साब दाना अके news साब मा होनना बुंगोन जाय आंजों गोदान ना आंनि लं भिडिअखौ नायनानै कमेन्ट गारना होलां बेक होफिनगोन दै आंनि भिडिअ कमेन्ट गारना होलां आं बेक होफिनगोन एल भिडिअ होखांनायनि उनाव बेक होफिनगोन आङो
इवनिंग, आप कैसे हो और क्या कर रहे हो? खाना नहीं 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 किधर भाई? अभी खाना नहीं खाया। और आप बताओ, आपका खाना हुआ कि नहीं हुआ है? मेरा अभी खाना नहीं हुआ है। और उसके बाद मोरा ने बोला कि किधर ने बोला, मैं कौन हुई, बॉय या गर्ल्स? मैं कौन है? मुझे मालूम नहीं आप बॉय या गर्ल्स।
क्या हुआ तूने तुझे मोरा ओह ओए पूछो क्या हो गया emane about salt waiting lockdown अखा हादोंलै सावसिन दाना अके अके अखा हादों आरोना हेलो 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 मा जाखो खाजो किधर गया तुम्हारा ओ मैं है ना मैं जमीन में ऊपर जाने वाला हूँ मैं टिकट काट रहा है ऊपर जाने के लिए टिकट बुकिंग कर रहा है ऊपर जाने के लिए टिकट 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 टिकट
ओमफ्राय खोथिया फोनोसै दरसि दरसि मोनोलै जायगाफोरखौ बारा एसेबां मोजां मोना आङो जायगाया दरसि दरसिलै ने बिजनिफोराव हा गामि गिदिरबाबो बांगालजों माजों मिक्सार मुसार लै गामियाबो बारा एसेबां बिदिनो आरोना गामिया जोंनि बायदिलाय बहा जानो हा थोस फाग्ला संजय तु दारु पी रहा है ना बिहा मैं दारू ओमफ्राय मा फिल्म लै मा फिल्म ये ओइ बुंहरसै माने खानाय बेखौ नायनांबाय र' बिजनि दा आंनि माबा मोनसे फिल्माव खालामना होदो बेखौ नायना लायजोब्बाय अरखिनि खेथेर गुमुर आं मिथियालै आं डाउनलड खालाम आब' आलायारन हाग्रामानि जिनाहारि दाना आङो मबाइलाव एसेबां बिदि नायथाबनो हालालै फिल्मफोरखौ बाग्रा जाबाय बाला ए बुजाबाबो होना रोङाय बायो खंगायासो जायोलै बेफोरखौ इनो रिक्स खानायब्रा दा ओरैनो न' थायाखैथ' दा आं अबा थांबा नोंनो सोर खोन्थाबाय थानाय दाख्लै सानसो बिनो बे रिक्स माबा खोनायाखै नोङो आं जोनोम जानायनि उनाव सानसे थैनायानो बेबो आं अबेबा हिनजाव खारनालाय हिनजाव खारबाबो बेखौबो नायनो थांनायाबो आं नै दाख्लै आरो दाख्लै इलेकसन जादोंमोन ना बेहायबो आं होननाय खोनादों नोंनाव फैनायाबो आंनो ओमफ्राय अके आई लव यू बोलो मुझे कौन किसको आई लव यू लगा रहे हासार होथारो मा माबाया मुलि सारदों होनदा नालाय मुलिजों एसेबो साराखै ना खिदावदैनि हासारसो गोबोरखिनि होनदां मुलिबो सारनो माबायानो गैया दोनग्रायानो गैया जेबो गैया जोंहा जगानो ना खिदावदैनाव सोंबा मोनथियो नों बस्थानै गोबोरखि लायनायनि गायनायखौ होनदां नोंखागौबो आं थगायनो हाखौ होनानै जाबा गाबोन बुंबावो नोङो होनदां एसे ओरैखौनो बायनो बिगोन होनदां आं जानायखौ लादों सबाय मा जायो ओमफ्राय न'निखौ दाख्लै गोदै मोदोमदों होननानै जि बुरजा जालायलायबावो नोंसो खेबाव होनलायलायबावो ओमफ्राय जानानै नङाबा सबाय मोनो जायो हाथाइनिफ्राय बायबानो जायो बायानो हाथाइनिफ्राय मोनबा रायखेब ओमफ्राय न'ना गैया नायबाय आदा सुन्दर आरो आदा मुन्दु खुसुला नुवाखै आइ नुवाखै दाउ खौवौ जानाया नुवाखै जोंना बेखौनो जा नायो खुसुलाबो देखा दाउ खौवौ लास्टआव बे माने बे इसोरजों दैथायहरजानाय बे माबासो आरोना बे दाहोनासो लास्टआव बियो दाउ खौवौ जानाया बिनिफ्रायनो जालाङोब्रा मेन रेल काहिनिया दाउ खौवौ मा फिल्मलै मानसिया जायो दाउ खौवौ मानसिया दाउ खौवौ एसे जागोन नामा एसे बिराद बान राजा मा फिल्मलै लांदां गान नामा लांदां गान माने माबा मा होनना बुंखो राजानो दा मा होनांगौ माथाम दाउनि जोनोम ओइ महराव थुनालाय
लोगोफोर बे डाइरेक्ट माबा होनायसो जेबो होआखैलै ने माबालै बेखौ सल' बायदि आरो ने नामा सल' बायदिलै बियो मा होनो बेखौ बिदिनो खस खुन्दुं मुनुदै मारै नोंसोरो मोजां नांगोन बे बेखौ नायबा बियो आब' आलादा फैबायनिया नों दंना गैया नायलाय नों गैला आलादा फैबाय दंथ' बेखौबो नुदोंथ' आरो आं इयो सिनायथारदां गावजाबाय दा नै गावजाबाय बोसोन सोलिनाय बोसोन मोनजाया गावजाबाय बे माबाया ओइ गनिना बेनो सिनबाय थायोबाल नों ओरैनो थाथारदों खर' सादों आङो इयावसो बिदिखौ बिख'ना मोना वाव मबाइल जानानैलाय मानो मोना जानांगौ दारा जे गुरना मोजां नायखानांगोरा माने इसोर सानैया सासे बालराजानि माबायाव दाहोबायसो नालाय ओमफ्राय बे सासे फरायनाय दैथायहरनाय दाहोनायाथ' बे माथाम दाउनि जोनोमनो माथाम दाउनि जोनोम बालराजानि फिसाजोखौ बिराद गोसो आरो सानैया सुन्दर बिन्दु जात जात खालामो हालेवनायाव बुखारना दोनो ना जाजोबो सिख्ला नङा सेंग्राया गावसोरनो जाफैयो ओमफ्राय गावसोरनि उदै सिङाव लायो बेनो आरो बे नों नायबा बुजिलांजोबो मोजां नायो लास्टआव दाउखौ जानाया बेनो आरोना जोंना बिफाया हाजार गिदिर बान राजा मोनलाय मा जानो नङा होमबा सादुआलाय मा जानो आंथ' बेखौ नागिरबाय मोनला फिसा दा नों मा लुबैदों आंनिफ्राय बे बुंना लाबाय बे आफा आङो आंखौ दाउ महर होदो आफा आं बिरनानै आं बेखौ सोरगोआव लोगो हमहैसै दाउ माबा मा होनोमोनलाय दाउखौ होबाय Nampak dah bapak ni tak. Lah, mula. फैयांलै Jolji. Lama mana kan? Nang ni lah. Dah bukan nak ya. ओंखाम जाथ'वाखैलै एस ब्र ओंखाम जाथ'वाखै Net nang ni ना दाउ ओंखाम मासो काया ini. ओंखाम जाथ'वाखै एक सेकेन्ड न'आव थाया जादों न'आव थाग्रा अबा मुलिफोर मोनो नामा न'आव थाग्रा अबा मुलिफोर मोनो दंबारखौ न'आव थाग्रा खालामनो नागिरदों आं मुलि होनाय माने नोंसोरनो उनाव आयो जोंनि लोगो hello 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 control लायाबा मोजां नङा दारा मोजां ओंखाम जादों ओंखाम जायाबाथाय आरो आंनो नेलबो थांलालै गाबोननिफ्राय जाबाथाय आरो ना मा सिरिलै सालथाय मानसिफोरानो कमेन्ट खालामो
सिरि जाथ'दोंमोनला सानदे ला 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 Đây, program dulu sudah. Sonjit मैगं मा मैगं मैगं होनदों मोनलाय दिनै नोंस्रानो जोंना माबासोनो मा होनना बुङो सबायबिमा भाजाखौनो बाला जेबो गैयानो ओंख्रि गैया ना जिगु जिगु सबायबिमा भाजाल' ओंखामानो खहाबनाय नंला आंहा दिनै ओमफ्राय जोंनिथिं अखा हादों अखा हागासिनो लैथालथाय अखा हादों आरोना अखा जोंनि गरमथारलै साले बुहुद गरम दोननोसैदांलै आङो साइलि उरलिखौ थय होनदाना खाथय आं उनाव सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो दोनसैलै आङो सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे आंबो एलबि दोननोसै मा मिनिखो अनामिकालाय अके बाय दादा अनामिका सालथे ओके साला टाकला एमाव क्या है होनदों ना दोननोसैदांलै आङो माथो गावसा मोजां कमेन्ट हरला रावबो गोलाव कमेन्ट हरा लं कमेन्ट हरनांगौ लोगोफोर लं कमेन्ट हरनांगौ लं ड्राइभ लं कमेन्ट हरनांगौ Thank you so much. Ono Sonjit मोरा डाना लॉन्ग कमेंट नहीं करता रे आप लोग लॉन्ग ठीक है मैं भी बंद करता रे आप लोग मुझे सपोर्ट नहीं करता है संजीत को क्या कमेंट पड़ता है मोरा संजीत तू मेरी को प्यार नहीं करता है मेरे एलबी में आओ मोरा संजीत तेरा एलबी नहीं जाएगा साली में तेरा एलबी नहीं जाएगा तेरा क्या नाम है बोबिटा तेरा बोबिटा अच्छा नहीं है रे साली नहीं जाएगा तेरा एलबी में बोबिटा अच्छा नहीं है रे मुझे मैं नहीं जाएगा तेरा एलबी में Excited. अनामिका रायलाया नामा जों रायलायलाय अनन्द रायलायाबा दानोसै दे क्यों नहीं आएगा बोलो संजीत
ओ बबीता अच्छा नहीं रे इसलिए मैं नहीं जाएगा बबीता गलत बात करता रे मेरे से नहीं जाएगा रे बबीता आएगा ना तेरा एल्बम में नहीं जाएगा ए रावबो गैला थैंक यू रावबो गैला थाला थैंक यू एवरीवन गासैखौबो थैंक यू सो मच आरोना थैंक यू सो मच एवरीवन गाइस कोई नहीं मेरा में थैंक यू